खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बारग' NDA-B हेब्रन नार्जारीखौ रांखान्थियारि हेफाजाब होदों बिथां समाज सिबियारि जिउसिया समफ्रामहारिया। नंगौ, आलादा नखर सोरजिनो थाखाय गोलाव सम आखायाव हाथियार लानानै सरकारजों नांबोनाय बर' हारिनि बारग' NDA-Bनि सासे मावथि हेब्रन नार्जारी बिथाङा गोबाव समनिफ्रायनो मोनसे बन केन्सार बेरामाव गोग्लैना रांखान्थियारि आंखालाव बिसिनायावनो गोग्लैसोना दङमोन। थारैनो बे खौरांखौ दाखालि बावैसो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बिथां हेब्रन नार्जारीखौ रांखान्थिनि आंखालाव गाहाम फाहामथाय होनो हायैयाव नखरनि सुबुंफोरा समाजारि बिजोंनि गेजेरजों अनसुंथाइ बिनायबो जादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला बे खौरांखौनो मोननानै मैया सासे जाखांफुनाय समाज सिबियारि जिउसिया समफ्रामहारिया थारैनो गुबुन गुबुन समाव गोबां अनसुंथाइफोर होबोबाय थानाय बायदिनो बिथां हेब्रन नार्जारीनोबो रांनि अनसुंथाइ हरदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बयखौबो थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनो थाखायबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायहरनाय जायो। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव आरोबाव मोनथाम गोदान आयेन आफादनि बियाब दाफामनायनि नटिस ओंखारबाय। थारैनो गोबां समाव खोनाबाय थानाय जादोंमोन जे आसामाव थाबैनो आयेन आफादनि बियाबफोरखौ दाफामफिननाय जासिगोन होनना। लोगोसे क'क्राझार लकसभा MP बियाबखौबो ST थानाय नंला होननानै। जाय बाथ्राखौ लानानै गावजों गावनि गेजेराव मोनसे राजखान्थि दोलोआ मोनसे राजखान्थि दोलोखौ आरो गोबां इन्टेलेक्सुयेलफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे जालायनायफोरखौ नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। नंगौ, थारैनो बेयो मैया रोखा जानानै फैबाय एबा बिसायख'थि आय'गआ मैया बियाब दाफामनायनि मोनसे ड्राफ्टखौ फोसावना होनाय जाबाय। जेराव आसाम आयेन आफाद एबा MLA बियाबखौ क'क्राझाराव गासै मोनथामै गोदान दानानै होनाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। आरो बे गोदान बियाबफोरा जादों फारियै बावखुंग्रि, दतमा आरो फटबटजरा। जेराव गिबियाव गासै मोनथाम जेरै क'क्राझार सानजा, क'क्राझार सोनाब आरो गसाइगाव बियाब दंखायोमोन। नाथाय दायो बे मोनथाम बियाबखौ गोदानै दानानै गासै BTR आवनो 12टा बियाबनिफ्राय 15 बियाब जाबाय होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे बयनिख्रुइबो बांसिन जेंना नुजानाय क'क्राझार लकसभा MP बियाबखौबो ST रिजार्भैनो लाखिफिननाय जाबाय। मख'जाथावदि बेबायदि खौरांखौ मोननानैनो मैया मोनाबिलियाव BTRनि गाहाय मावख'आव रंजानायनि दोहौखौ नुनो मोननाय जादों। बे बाथ्राखौ लानानैनो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो गोजोननाय फोरमायनानै बिसायख'थि आय'गनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया गरखा रेस्ट हाउस लोगोसे श्री श्री मन्दिर बेखेवदों। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारखौ मोनसेनि उनाव मोनसे बायदि हाबाफारिफोर लानानै हाबा मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'खौ नेपालि हारिफोरनि थाखाय गोदानै लुजानाय गरखा रेस्ट हाउस लोगोसे श्री श्री मन्दिर न'खौ बेखेवना होनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारीजों लोगोसे गोबां BTRनि अफिसारफोर आरो रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन होननानै खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। आथिखालाव थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव गोबां जायगाफोरावनो गिथावना बायदि महर लानायखौ नुनो मोन्दों। थारैनो गोबां रायजोफोरावबो बोथोर बिगियाना सिगांग्रो सांग्रांथि होखादोंब्लाबो नाथाय आरो गोबांथार जायगायावनो जोबोद बायदि रोखोमनि
दोहोन दौलतफोरा खहा जानायजों लोगोसे सुबुंनि जिउखौबो खहा जानायखौ नुनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो आसामजों लोगोसे BTRनि दाब दाब जायगाफोरावबो गोबां बायदिसिना जेंना खहा जानायफोरखौ मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि थारैनो बेबायदिनो गोबांथार थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि थाखायनो सिक्किम रायजोआव गोबां जायगाफोराव हा गिसिखानानै गोबां सम्पथिफोरा खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरनिबो जिउ खहा जादों होनना मिथिनो मोनदों। लोगोसे आरोबाव गोबांथार सुबुंफोरा जोखोम जादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। जुनमुनि राभानि थैनायखौ लानानै CBIनि नायबिजिरनाया आथिखालावबो जोबोद गोख्रैयै सोलिगासिनो थानायखौ नुनो मोनदों। जेराव आथिखालाव CBIआ नकल सना फालांगिरिफोरजों लोगोसे गोबांथार सुबुंफोरखौबो सोंनाय फिननाय खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो थाबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो CBIआ सासे नकल सनानि फालांगिरि असगर आलीनि नखराव हरखाब थांनानै खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो SI जुनमनि राभानि बिमाया एफआइआर अजद होनाय बायदियैनो CBIनि नायबिजिरनाया दायो गोख्रोङै सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। मिथिनाय बायदिब्ला मैयाबो SI जुनमनि राभानि बिमाया नकल सनानि फालांगिरि असगर आलीनि मुंखौबो एफआइआरआव होखानाय बायदियैनो मैया असगर आलीनि न'आव थांनानै असगर आलीनि बिमाखौ सोंनाय फिननाय खालामहैनाय जादों होननानैबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। अल आसाम आदिबासि स्टुडेन्टस इउनियनआ मिरु ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारिखौ बायदि बायदि नंखाय अजद होनायनि हेंथायै मैया सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघआ मोनसे खौरांगिरि मेल लानाय जायो। नंगौ, दाखालि बावैसो आदिबासि फरायसा आफादा ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथांखौ बायदि बायदि नंखाय रावजों अजद एबा सोंखारिनाय जादोंमोन एबा आदिबासि हारिखौ गादबनो नाजादों होननानैबो बिथांमोनहा अजद होदोंमोन। थारैनो बे बाथ्राखौ लानानैनो मैया सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों फिननाय होना बुंदों दि आदित्य खाख्लारि बिथाङा रावबो हारिखौ थांखिनानै बुङाखै, अदेबानि ट्राइबेल सुबुंफोरनि मोनथायफोरखौ लानानैसो बाथ्रा बुंगासिनो दङ। बिथाङाथ' रावबो हारिनि खहा जानाय एबा नंखाय बाथ्राथ' बुङाखै आरो बेबायदिनो ट्राइबेल सुबुंफोरनि मोनथायनि सायावथ' बाथ्रा बुंबाय थाखागोन। बेनिखायनो आदिबासि फरायसा आफादा ट्राइबेल सुबुंफोरनि मोनथाय आरो क्राइटेरियाफोरनि सोमोन्दैबो मिथिना लाग्रोनाया मोजां होननानैबो बाथ्राखौ बुंथिना होयो। लोगोसे बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनो नाङा होननाबो बुंथिबावो। बेनि अनगायैबो बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो थाखायबो खावलायबावो। लोगोसे बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बिथांमोनहा आदिबासि फरायसा आफादखौ गोख्रों रावजों खावलायनाय जायो। मानोना ट्राइबेल सुबुंफ्राबो बेनि सायाव फिननाय होलांबाय थानो हायै सुबुं नङा होननाबो गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघ आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बड'फा UN ब्रह्म सुपार 50 इन्जिनियारिं बिफाननि सा 12 फरायसाफोरा JEE आनजादखौ उथ्रिसारना IITआव फरायनो खाबु मोनबाय। थारैनो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा ओनसोलाव जोबोद मोजां हाबाफारि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो BTR सरकारा ओनसोलाव सुबुं सम्पद दानायनि थांखिजों डक्टर, इन्जिनियारिं, IAS, IPS एबा UPSC आरो APSC जानो गोसो गोनां फरायसाफोरखौ मोनफ्रोमबो आयदायाव 50 फरायसाफोरखौ जर'खायै सायख'ना बड'फा UN ब्रह्म सुपार 50 नि मुङै बायदि मुंदांखा कचिं सेन्टारफोराव बेसेन नाङाजासे फोरोंथाय होनाय जागासिनो थानायखौ नुनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो गुबुन गुबुन आयदाफोरनिफ्राय सायख'जालांबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव सा 12 बर' फरायसाफोरा IIT एबा इण्डियान इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजियाव मुं थिसननो खाबु मोननो हाबाय। मख'जाथावदि बै सायख'जानाय बिजाथिफोरनिसिम BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा साबायखर बावहरनाय जायो होननानैबो मिथिनो मोनदों। लाइसेन्स गोनां पिस्तलखौ
फुगारबाय थानाय समावनो हरखाब गुलि गनानै सासे सुबुंनि जिउ खहा जादों। नंगौ, थारैनो बेबायदि खौरांखौ खोनाना नोंथाङा आसरित मोनदों जानो हागौ। नाथाय जाथाया जादों धेमाजियाव। मिथिनाय बायदिब्ला सदागर बरुवा मुंनि सासे सुबुङा गावनि लाइसेन्स गोनां पिस्तलखौ सिगांनि बायदिनो फुगारबाय थादोंमोन, जेराव आसिया ट्रिगाराव हरखाब नांनानै गुलिया गलाङो, जायनि जाहोनाव साखाथियावनो थानाय सासे फालांगिरिनि खर'आव गुलिया थोंजोङै नांहैनायाव फालांगिरिया जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउसफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला, जाहाथे इउटुब चेनेलखौ गिबि खेबनि थाखाय नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो नोंथाङा सिगांग्रो नटिफिकेसन मोननो थाखाय बेल आइकनखौबो थुनानै लागोन होननानै आसा खालामनाय जाबाय। स' गोजोन्थों।